itu समायना गितखौ मानो होथेनांगौ नङा होमबा? 5 तारिखनि जागोन। जाबाय दे नाथाय एफा समायना गितखौ मानो होथेनांगौ बिसोरो? नैबे प्रग्रामनि कारिगावआव बानायनाय गेटखौ लानानै दावराव जानाय नुगासिनो दं, भाइराल जानाय। बेवहाय आंनि मोन्दांथिनिफ्राय आं फंनैसो बुंगोन रायजोफोर। गाज्रि मोनग्राफ्रा गाज्रि कमेन्ट होनो हागोन आरो जायफ्रा बुजिदों नंगौबा नंगौ बुंनो हागोन। बे आं दंफैयो दायो कारिगाव, BTCनिफ्राय डाइरेक्ट फैनानै। ओमफ्राय आंनि बुंनो साननाया बेनो, कारिगावनि गोदान गेटखौ लानानै जे दावराव, बिनि सायाव माखासे खेंफोरथि होनो गोनां दङ रायजोफोर। आरो बे खेंफोरथिया सोरखौबा बुजायनाय बा मानाय नङा, मोन्दांथिनिफ्राय नंगौ नङा नोंथांमोना बुंबानो जाबाय, बिजिरबानो जाबाय। आं बेखौ एग्जाम्पोल हिसाबै नोंथांमोननो होनो थांगासिनो दङ। बे एग्जाम्पोला मा? बेनि सिगां BTC सेक्रेटारियेटआव ल' अफिसारनि जे फ्लर, बिनि ओरैहाय सेराव लास्टआव गाखोबोनानै ओरैबायदि लेथ्रा खालामबायनाय, गय जुमुदै माबा माबि मोनामनानै थानो हाया बिदि खालामनानै लायो सोरबा। नायग्राफ्रा आरो मुजुग्राफ्राबो एसे साबधान जाबा मोजां। बिदि लेथ्रा खालामनानै लानाङा अफिसखौ, आंनि मोन्दांथियाव बे आरो मोनसे खोथाया जाहैबाय, दा जे कारिगावनि गेट गोदान जे बानायदों, सेरजा होलायनाय, खाम होलायनाय, जोबोद मोजां। गेटआ एसे फिसा जादों बारु, आरो बियो फिउचारनि थाखायबो सानखानाय जानांगौमोन। आं बेखौ दा एसे बुंगासिनो दङ। दा बे गेटनि सिगाङाव गाबोननि प्रग्रामनि थाखाय टेम्परारि मोनसे पस्टारनि थाखाय औवानि गेट बानायदों, जिहेथु नुनांगौ। दा बेखौ लानानै गोबां इस्यु दावराव खालामगासिनो दं। दा आंबो मोनसेल' एग्जाम्पोल होगोन। फर एग्जाम्पोल, नैबे दरजायाव रुम नाम्बार B62 नैबे लिरनाय दं, खिन्थानाय। दा बेखौहाय होआबा बे रुम नाम्बारखौ बोरै मिथिलायखो? दा बे प्लेटखौ जुदि बाव थानाङा, बियो ओरैसो नैबे सिङाव थानांगौ होनोब्ला बेखौहाय पाब्लिकआ बेखौ बोरै नुलायखो? बोरै नुलायखो बेखौ? बे मोनसे बिराद गिदिर खोथा, नंगौना नङा रायजोफोर? जाय बुंदोंमोन ना, बे माने उनावसो थानांगौ, उनाव थाब्ला बोरै नुलायखो नोङो? वेलकाम खालामनाय बुस्थुखौनो, आरो बे पारमानेन्ट नङाना। आरोबाव सोरखौबा सोरनिबा बानायखानाय गेटखौ निग्लेक्ट खालामनानै बा मानानै बेखौथ' सिफायाखै बा पारमानेन्ट होथेनानै दोनाखै। दा बेखौहाय बोरै गेदेर इस्यु खालामथावगौ? रिजनानो गैया बेखौ इस्यु खालामनायनि। बे टेम्परारिसो, प्रग्रामनि थाखायल' सिगाङाव बानायदों। गेटआव स्टाफ देरबाबोथ' बेलेग बेलेग रिजन दिरुनगौमोन। मानो बिदि खालामखो? सेक्रेटारा बिदि बिदि नायनो हायो, बिदि खालामनो मोना होनगौमोन। टेम्परारिसो गेट बानायदोंलै बाबा, ओरै उनाव बानायबा नुनाय नङा पाब्लिकफ्रा, बेबायदि। आरो बेखौ पारमानेन्टनि थाखाय नङा। आरो रावबो अयनायबो सानाखै बानायखानाय गेटखौहाय सोरबा सिफायनो बुफायनो रावबो टारगेट लायाखै। बेनोल' गेटआ फिउचारिस्टिकनि थाखाय मोनसे ओरैबायदि जानांगौमोन, क'क्राझारावहाय हाबफैनाय मेन लामानि नालाय। इन फिउचार बुंनो हायाना जों, मालाबा गेदेर गेदेर बुस्थु लाबोनो हागौ गारिजों, ट्राकफोरजों, नांगौनि थाखाय बिराद गिदिर गिदिर बुस्थुफोर लाबोयोना, इन्डास्ट्रिफोर माबाफोर बायदिसिनानि। आरो बेफोरो हाबजानाय नंला। आरो गेटआथ' बुफायजाबाय थानाय बुस्थु नङा, अब्ला लाबोनो बिराद खस्थ' गोलैसिगोन आरो। थ' बे ओंखायनो इन फिउचारनि थाखाय बोरैबा ओरै फिदिं जालायनाय गेट गोजौआवहाय साइन्टिफिक बेबायदि बानायोब्ला साबसिन जागौमोन। दा जिखुनुआनो जाया, दा बे गेटखौ लानानै, टेम्परारि गेटखौ लानानै जे गेदेर इस्यु बानायदों, बे खुनु फेक्टर नङा होननानै आं सानो आरोना रायजोफोर। अन्नानै कमेन्ट खालामनो हागोन बुंनायफ्रा गोरोन्थि जादोंब्ला। एक्सुवेलि नैबेखौ आं रिमाइन्ड खालामबावगोन, बेफ्राव माने नैबेखौ जेरै होदों, नै लिरनायानो दंखायो, प्लिज किप दिस एरिया क्लिन, साफायै दोन। बोरै बिदि गारनो हायो? ओमफ्राय बर'निबो लिरदो, बे जायगाखौ साखोन सिखोन दोन, आसामिसावबो लिर। आरो बेवहाय केमेरा दङ, स्ट्रिक्टलि फाइननि बेब'स्था खालामनांगौ। जाय बिदि गारो, केमेरायावथ' थागोन ना, जाय गारहैयो, फाइननि बेब'स्था। बुंनाया गोरोन्थि जादोंबा अननानै कमेन्ट खालाम रायजोफोर। आरो बेखौहाय जोंबो इनफर्म होगोन, माखासे सार मोनो र', सरकारा दाग्रोथोंसै लासै लासै।